हे लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांलायदो। दिनैहाय आं अमा बेदरजों मैथा ओंख्रि संनो नागिरदों। बेखौनो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं। लोगोफोर अमा बेदरखौ आं एसे रुनानै लाबाय, मानो होनोबा रुबाथाय एसे मोजां जायो आरो जानो। बिराद मैला ओंखारो रुबाथाय। आं बेखायनो अमा बेदरखौ रुनानै लाबाय एसे। अमा बेदरा आंना रेडि जाबाय लोगोफोर। आङो मैथाखौबो सुनानै लाखादोंमोन। साराय दुंबाय, थावखौ नेवमानल' होगोन आं, मानो होनोबा आं बारा थाव होआ अमा बेदर एवनायाव, माने गावनि मेजेमानो ओंखारखायो। बयहाबो गावबा गाव संनायनि आयदा थायो, आंबो आंनि बायदि संसै। आं दहायो आलु, सामब्राम, मस्ला मस्लि बानायनानै लादोंमोन, सामब्राम गुफुर, हाइजें, बेखौनो आं एसे होबाय। लोगोफोर आंना अमा बेदरा फ्राय जाबाय, ओमफ्राय आं दा एसे दै होनानै फोमोनग्रोना लानोसै। दानिया आंना दैया रानलांनो हमबाय, ओमफ्राय आं दायो दसे एवफ्रामना लानोसै। लोगोफोर अमाया बिराद मोजां फ्राय जाबाय आंनिया। लोगोफोर आं मैथा बिलाइखौ होबाय। मैथा बिलाइखौ एसे दसे गोबाव एवफ्रामनानै दै होनानै फोमोनगोन आं। मैथाया दायो देरबाय, समान दै होना होनोसै। लोगोफोर दै होनोसै। बेखौ संना नायनोसै। बिराद मोजां गोदौबाय नै लोगोफोर, आंना मैथाजों अमा ओंख्रिया जाथावथाव जाखाबाय। ओंख्रिया रेडि जाबाय आंना नै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय।